गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। स' गाइसमोन आङो भिडिअ लाबोनो हायिया बिराद गोबाव जायोमोन, मानो होनबा एकदमबारे सानसे खामानि मावनानै बिराद मेंनाय मोनो, मोनाबिलियाव बायो। दिनैहायसो आं जेनथेन बा बांसिनबाबो एकदम भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोखि। स' गाइसमोन जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायो बिथांमोना मिथिखायो आं मानसियाव भिडिअ बानायो, आरो जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ दिनै फार्स्ट नुदों बिथांमोनाबो अन्नानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आङो दिनैहाय नैबे ट्रेडिसनेल सिफुंजों आंनि बे दोंसे मेथाइ, बे मेथाइखौहाय आङो माने फोरोंनो सानदों। नायलांबाय थादो। आरो जाय बिथांमोना एकदम क्लासिकेल सिफुं आरोखि, नैबेदि मोनद' गुदुंजों सोलोंनो, बिथांमोननि थाखाय आं सिगाङावनो हगारना दोनखादों। बिथांमोना चेनेलाव थांनानै भिडिअखौ नायनानै बा नागिरनानै आरो एसे बोखांना नागिरबा मोनगोन आरोखि। बिथांमोननि थाखाय आं अलरेडि सिगाङावनो हगारना दोनखादों। दा ट्रेडिसनेल सिफुंजों जाय सोलोंनो गोसो, जाय रोङाखै बिथांमोना सोलोंनो हागोन आरोखि। नायलांदो। गिबियावनो जागोन pasti pa pa da sa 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 ga re pa ni pa pa ga re sa re एकदम हरे दे ga re sa re अरे अरे li ओरै जागोन ना, लिट ओरै जागोन। गारे सा रे पा पा गा रे सा ओरै खेबसे दोनना ला आखाइखौ। ओरैहाय आरो आखाइखौ एकदम मोजां नायना ला। ओमफ्राय बिनि उनाव बेयो एसे स्पिड प्लेसिगोन। बे एसे बेलेग जायो दै, स्पिड नालाय एसे बेलेग जायो। आंनि बे दोंसे मेथाइ, जिउनि लिरनाय खन्थाइ ओरै जागोन आरो एसे स्पिड जागोन। एसेल' दै। मबाइलावनो एकदम हारसिंनो ओरै गोमोरलांनाय, ओरै एकदम थुना होबाथाय आरो ओरै जोंखांनाय जाबाय थायो आरोखि। ओरै थुबाय थानांगौ टेप एबारना एकदम इजि। पा पा दा सा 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 गा रे पा नि पा पा गा रे पा सा सा ओरै। पा पा दा सा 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 गा रे पा नि पा पा गा रे पा सा सा एकदम इजि आरोखि। ओमफ्राय जिउ जोनोमनि सुखु दुखुनि नैबे इजियानो। ओरै जागोन। दा सा दा सा दा रे दा सा दा पा ओरै। नै आखाइखौ नायना ला। ओरै दा एकदम आखाइखौ एकदम गोजान गोसोनानै नायथार आरोना। लिरना होखागोन बाराव लिरना होनाया, ओमफ्राय माबोरै थिखोदों बेखौ नायबानो जाबाय। दा सा दा सा दा सा दा सा दा रे दा सा दा पा सुबुंनि अराय समनि
दा सा गा रे सा रे एकदम इजिथार आरोना पा दा सा गा रे सा आखाइखौ एकदम सिम्पल नायना ला खेबसे पा दा सा गा रे सा रे बे मोननैखौ जमा सुबा नै जागोन ओरै आरोखि ना बेनि उनाव आंनि बे दोंसे मेथाइ बेयो एकदम फार्स्टनिफ्राय फैसिगोन आरोना फार्स्टनिया बेनि उनाव बै दाउ फालोआ मानोबा बोदोनो बिदि फैसिगोन आरोना इजि मोजां बियो जागोन नै आखाइखौ मोजां नायना ला पा गा रे सा रे दा सा रे सा दा पा रे ओमफ्राय बेनि उनाव हालि हालि बिरलांदों बबे जायगायाव होननाय आरो पा गा रे सा रे दा सा रे सा रे खेबसे नायना ला आखाइखौ मोजांनो बेखौ हाबाथाय भाइब्रेसनाव सुदो आरोखि नै बिदि एकदम आखाइखौ भाइब्रेसन होदों ओमफ्राय बै मोनसे एखेयानो बेजोंनो माबाया बोहैथि दैसाया मानोबा निजों बेबो एखेयानो सुरा एखे नालाय एकदम एखेयानो एकदम बेखिनियानो आरोखि बेखौनो एखेयानो बेलाय सुरालाय एकदम बे सुराखि जाबानो माने सिफुङाबो एखे जायो नालाय ओमफ्राय बे बेसेबां लासैनो बेसेबां दं बे सिगाङाव फोरोंनाय बे एखेयानो बेखिनियानो आरो बेखिनिखौनो माने मेथाइ जेरै बिदि सुना होबानो जाबाय आरो जेरै आं सेकेन्डआव सुनानै ओरै एखेयानो एकदम बेनो आरो बे आं जेखिनि फोरोंदों बेखिनियानो सारेगामाखौ आङो बुंनायाव गोरोन्थि जानो हागौ बेयाव एकदमबारे स्क्रिनाव बिराद बराय लिरनो हागोन आरोखि नोंथांमोना नायबानो जाबाय स' गाइसमोन जाय गोदान चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय एकदम थुना होबानो जाबाय आरोखि
नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन गाइसमोन एकदम कमेन्टआव बुंहरदो मा मेथाइखौ लाबोनांगौ बा ख्रिस्टिनि माने